बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 4.3निनो नैबे 10 नाम्बारनिफ्राय जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 4.3निनो 9 नाम्बारसिम बानायखाबायमोन। जुदि नैबे लेसन 4नि बा चेप्टार 4 जि जौगानाय समानथाय बे लेसननि जुदि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय आङो मोनफ्रोमबो थाखोनि भिडिअनि जिथु लिंक बेखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों फारि फारियै गोसो बायदियै नायलांनो हागोन। दा होमबाथाय आं नैबे थाखोखौ जागायलांनि। दा बेयाव दं ओरैबायदि गंसे एक्सप्रेस ट्रेना माइसर आरो बांगालरनि गेजेराव 132 किल'मिटारखौ बारलांनो गंसे पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 1 घन्टा खमसिन लायो होनना बुंदों। बिसोरो गेजेरनि स्टेशनफोराव लाखिनाय समखौ सानाबालानो, थामहिनबा मा जे गंनै ट्रेन दं। मोनसेया जाबाय मा एक्सप्रेस ट्रेन, गंसेया जाबाय पेसेन्जार ट्रेन। एक्सप्रेस ट्रेन आरो पेसेन्जार ट्रेन। अब्ला एक्सप्रेस ट्रेना एसे लासै लासै खारो। इयो एक्सप्रेस ट्रेना माइसर आरो बांगालरनि गेजेराव जिथु 132 किल'मिटार जानथाय दं बेखौ बारनो थाखाय एक्सप्रेस ट्रेना मा होनना बुंदों नै पेसेन्जार ट्रेना लानाय जेसेबां गोबाव सम लायो बेनिख्रुइ 1 घन्टा खमसिन सम लायो आरो। इ जुदि 5 घन्टा लायोबा पेसेन्जार ट्रेना 5 घन्टा लायोबा एक्सप्रेस ट्रेना 4 घन्टायावनो बारगोन। बा पेसेन्जार ट्रेना 7 घन्टा लायोबा एक्सप्रेस ट्रेना 6 घन्टायावनो बारगोन। बेफोरबायदि होनना बुंदों आरो। अब्लाथाय जुदि एक्सप्रेस ट्रेननि गरखथिया पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 11 किल'मिटार पार आवार बांसिन जायोब्ला गंनैबो ट्रेननि गरखथिखौ दिहुन। माने हमना ला पेसेन्जार ट्रेननि मोनसेया पेसेन्जार ट्रेन ना, बे पेसेन्जार ट्रेना जुदि x किल'मिटार पार आवार एसेंजों खथिजों खारदोब्ला अब्ला एक्सप्रेस ट्रेना बेसे खारगोननो? एक्सप्रेस ट्रेना 11 किल'मिटार पार आवार बांसिननो, थामहिनबा x + 11 किल'मिटार पार आवार एसेंजोङै स्पिडजों बे खारगोननो। अब्लाथाय माने जोङो गिबियावनो मा लागोन जे एक्सप्रेस ट्रेननि जिथु स्पिड बेखौ x किल'मिटार पार आवार लागोन। एक्सप्रेस ट्रेननिखौ अब्ला मा लानांगोन जों x + 11। मानो होनबा पेसेन्जार ट्रेना जेसेबां गोसा खारो बिनिनो 11 किल'मिटार पार आवार बांसिन खारो होनना बुंदों एक्सप्रेस ट्रेनखौ। ओंखायनो +11 किल'मिटार पार आवार बेयो। होमबाथाय दा जों हमना लानोसै पेसेन्जार ट्रेननि गरखथि आरो एक्सप्रेस ट्रेननि गरखथिखौ हमना लाबाय। पेसेन्जार ट्रेननि गरखथि इक्वल्स टु x किल'मिटार पार आवार। x किल'मिटार पार आवार। बेनिखायनो एक्सप्रेस ट्रेननि खथि गरखथि दा पेसेन्जार ट्रेना x किल'मिटार पार आवार खारोब्लाथाय एक्सप्रेस ट्रेना बेसे होनदो? नैबे एक्सप्रेस ट्रेननि गरखथिया पेसेन्जार ट्रेननिख्रुइ बेसे 11 किल'मिटार पार आवार बांसिननो। बेनिखायनो नै एक्सनि बेसे बारानो 11 बारा। बेनिखायनो x + 11 किल'मिटार पार आवार। घन्टायाव बेसे खारगोन इयो? x + 11 किल'मिटार खारगोन। इयो घन्टासेयाव बेसे खारगोन? x किल'मिटार खारगोन। बे आरो। अब्लाथाय दा जोङो नायनि समनि खोथा बुंदों। फर्मुला दं जोंहा सम दिहुननाय फर्मुलाया माबायदि? सम दिहुननाय फर्मुलाया जाबाय जानथाय डिभाइडेड बाय खरथि। बे जाबाय सम दिहुननाय फर्मुला ना। अब्लाथाय नाय सम नै जेब्ला एक्सप्रेस ट्रेननि खोथा बुंदों। एक्सप्रेस ट्रेना माइसर आरो बांगालरनि गेजेराव 132 किल'मिटार। बेसेनो जानथाया 132 किल'मिटार। जानथाया 132 किल'मिटार। अब्लाथाय नाय पेसेन्जार ट्रेना
नै 132 किल'मिटार जितु जानथाय बेखौ बारनो थाखाय बेसे गोबाव लागोन इनि जितु गरखथिया x किल'मिटार पार आवार नालाय ना बेनिखायनो मा फैगोन नैबे पेसेन्जार ट्रेननि थाखाय आंनियाव लिरना होदो नैबे पेसेन्जार ट्रेननि थाखाय आरो पास लबाय आं पेसेन्जार ट्रेना बेसे सम लायो बे लागोन फर्मुलाया मा सम माने इकुवेल थाबाय जानथाया 132 खरथिया बेसे पेसेन्जार ट्रेननि थाखाय पेसेन्जार ट्रेननि खरथिया x बेनिखायनो बेसे x एसेंसें घन्टा लागोन नै पेसेन्जार ट्रेना बेसे गोबाव लागोन 132 किल'मिटार बारनोबाथाय 132 डिवाइड बाय x घन्टा लागोन आरो मानो होनबाथाय जानथाया 132 का नै 132 ओमफ्राय नाव जितु खरथिया मा पेसेन्जार ट्रेननि थाखाय x बेनिखायनो 132 बाय x घन्टा लागोन आरो ओमफ्राय एक्सप्रेस ट्रेननि थाखाय समा बेसे जागोन नाय फर्मुलाया सम समान मा जानथायाथ' 130 नियानो जागोन 130 निखौनो बारगोन नालाय ओमफ्राय एक्सप्रेस ट्रेननिया बेसे जागोन बेसे सम लागोन एक्सप्रेस ट्रेनना बारनाय एक्सप्रेस ट्रेनना बेसे गर खरथिया x + 11 नालाय बेनिखायनो खरथिनि जायगायाव x + 11 फैगोन x + 11 माने एसेंसें घन्टा लासिगोन आरो माने पेसेन्जार ट्रेना 132 बाय x आवार लागोन ओमफ्राय एक्सप्रेस ट्रेना बेसे गोबाव लागोन 132 बाय x + 11 घन्टा लागोन आरो बेनिखायनो जोङो दा सोंथि बायदियै लिरनोसै सोंथि बायदियै मा होनदों नाय एक्सप्रेस ट्रेना माइसर आरो बांगालरनि गेजेराव 132 किल'मिटारखौ बारलांनो लानाय समा माने बारलांनो बेसे सम लादो एक्सप्रेस ट्रेना लादो नैबे 132 बाय x + 11 132 डिवाइडेड बाय x + 11 एसेंसें घन्टा लादो बियो मा होनना बुंदो गंसे पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 1 घन्टा खमसिन सम लायो माने पेसेन्जार ट्रेना बेसे लायोमोन पेसेन्जार ट्रेना 132 बाय x लायोमोन ना 132 डिवाइडेड बाय x लायोमोन बेनिनो बेसे खम लायोनो 1 घन्टा खमसिन लायोनो माने मा दानख'से माने मा जाहैबाय नैबे एक्सप्रेस ट्रेना जेसेबां सम लायो एक्सप्रेस ट्रेन लानाय समा नैबेखिनि आरो इयो मा होनदो पेसेन्जार ट्रेना लानाय समा बेखिनि समनि बेसेनो 1 घन्टा खमसिन माने मा माइनास 1 घन्टा खमसिन माने -1 बे आरो अब्लानिया दा जोंखौ सेफायना होयोब्लाथाय जोंहा मोनसे समानथाय मोनगोन आरो बे समानथायखौ सेफायना होबानो जोंहा फिननाया ओंखारलांगोन आरो आं खेबसे खोन्थाबावदो नैबे इ जाबाय मा एक्सप्रेस ट्रेना लानाय सम नै एक्सप्रेस ट्रेना बेसे सम लायोमोन नै बेखिनि 132 बाय x + 11 ना इ एसेंसें सम एक्सप्रेस ट्रेना लानाय समा बेखिनिया इ जाबाय मा पेसेन्जार ट्रेना लानाय सम अब्लाथाय सोंथिया ओरैबायदि होनदो नैबे एक्सप्रेस ट्रेना लानाय जितु सम बेयो नैबे पेसेन्जार ट्रेना लानाय समनि 1 घन्टा खमसिन माने -1 खमसिन माने माइनास घन्टासे खम माने -1 बे आरो दा इखौ जों सेफायनो हागोन एथ' x + 11 थाखाबाय गाहायाव 132 थाबाय ओजा एलसिएम लानो हायो जों x जो x रानबा 1 * 132 132 आनो नै माइनासा थागोन 1 नि गायाव जेबो गैया माने मा दं 1 दं 1 जो x रानबा x * 1 x नैबे अब्लाथाय जों बेखौ एलसिएम लाना हाबाय आरो ना x जो x राननायाव 1 * 132 132 माइनास थाबाय 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो x रानबा x * 1 x बे दा जों बेखौ खेंस्ला सानजाबनांगौ आरो दा खेंस्लाय सानजाब्लाथाय ओरैहाय सानजाबगोन जोङो दा बेखौ जों नायनि जोङो गिबियावनो 132 जो x सानजाबाय खनाजों खना 132 जो x सानजाबा 132x इकुवेला थाबाय गेजेराव x + 11 जो 132 - x सानजाबगोन x + 11 सानजाब 132 - x नै सानजाबाय खनाजों खना इ खनाजों खना x + 11 * 132 - x नै x + 11 * 132 - x आरो नैबे 132 * x 132x दा इखौ जों आरो सेफायबावनि नैबेयाव जोंनिखौ ब्रेकेटजों ब्रेकेट सानजाबनो गोनां दं नालाय ना ब्रेकेट मोननै दं इखौ सानजाबनांगोन जों एथ' 132x थाबाय दे 132x एबार नाय x जो खेबसे 132 - x खौ सानजाब +11 जो आरो खेबसे सानजाब x जो सानजाब 132 - x खौ आरो नै +11 जो सानजाब 132 - x बिजों नाय x जो खेबसे सानजाबबाय ब्रेकेटनिखौ 11 जो खेबसे सानजाबबाय नै x जो खेबसे नै ब्रेकेटनिखौ सानजाबबाय
प्लास 11 जो आरो सानजाबलायबाय नै अब्लाथाय दा जों एबार सानजाबना मा मोनो बेखौ नायनि 132x दं आगसिखिनि 132x इक्वल थाबाय x जो 132 सानजाबा बेसे मोनगोन 132x याव जेबो गैयाना प्लास इनटु माइनास माइनास आरो x इनटु x स्क्वायर एबार याव फैलायबाय प्लास थाबाय प्लास इनटु प्लास आन दे 11 जो 132 सानजाबसिन बेसे मोनो 132 सानजाबबा 2541 1452 जोङो जेब्ला 11 जो 132 सानजाबगोन बेसे मोनगोन 1452 मोनगोन ओमफ्राय प्लास इनटु माइनास माइनास आरो 11 इनटु x 11x बे आरो अब्लाथाय जों बेखिनिखौ मोनबाय दे दायके सेफायगोन जों दा ओरैबायदि इयाव नै आगसिथिं 132x जाबो 132x एखे नालाय केन्सेल ओजोंहा जेबो गैला नालाय 0 ओजों मा थाखो माइनास x स्क्वायर थाबाय प्लास 1452 थाबाय माइनास 11x थाबाय गासैखौबो आगसिखै लाबोजोबनि अब्लाथाय मा फैयो जों नायनि माइनास x स्क्वायर आगसिखै फैबा प्लास x स्क्वायर माइनास 11x जों फैबा प्लास 11x आरो प्लास 1452 जों फैबा माइनास 1452 इक्वल 0 अब्लाथाय दा इखो ये मोनसे जौगानाय समानथाय जाहैबाय नालाय जों इखो सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों दिहुननो हागौ नङाब्ला फर्मुलाजोंबो दिहुननो हागौ फर्मुलाजों दिहुननि जोङो मावसुलुजों बेनिखायनो बेयाव होननानै ए बि सि दिहुनना लागोन ए माने मा x स्क्वायरनि थादेर x स्क्वायरनि थादेरा जेबो गैया माने मा 1 एबार बि माने मामोन x नि थादेरा मा दं इयाव x नि थादेरा नै 11 दं 11 c माने जाबाय दिदोम बिदाबा मा दं इयाव माइनास 1452 बे आरो अब्लाथाय दा जोङो फर्मुलायाव सेफायनोसै जौगानाय मावसुलु स x इक्वल्स टु नाय जोंना फर्मुला जाबाय माइनास b प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a बे आरो माइनास b प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a होमबाथाय जों फज'नि नै माइनासआथ' माइनास थाबायना ओमफ्राय b माने बेसे नैबे 11 प्लास माइनास दं थाबाय प्लास माइनासआ रुट ओभारा थाबाय इदिनो b माने बेसे 11 नै 11 नि स्क्वायर माइनास थाबाय नै 4 थाबाय a माने बेसे 1 c खौ नायोबा c माने बेसे माइनास 1452 जों मा फज'खौ खेबसे नायदो माइनास थाबाय ना b नि जायगायाव मा 11 होबाय नै प्लास माइनास थाबाय रुट ओभारा थाबाय नै बे रुट ओभार सिना याव b स्क्वायर दं नालाय b माने मा 11 बेखायनो 11 स्क्वायर माइनास थाबाय 4 थाबाय a नि जायगायाव 1 होदो मानो होनबा a आ 1 ना c नि जायगायाव माइनास 1452 मानो होनबा c आ नै माइनास 1452 गाहायाव मा थाखो 2 नै 2 आरो a माने मा 1 आच्छा आं गोजौआव लिरनोसै आद्राखौ मा थागोन गाहाया 2 into 1 2 गोजौआव माइनास 11 थाखाबाय प्लास माइनास थाखाबाय रुट ओभारा थाखाबाय 2 into 1 2 माइनास 11 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट ओभारा थाबाय आरो नै 11 स्क्वायराव बेसे 121 माइनास इनटु माइनास प्लास एबार इखौ सानजाबलायदो आरो 4 सानजाबसे 4 एबार 4 सानजाबनै 4 सानजाबसे 4 सानजाबनै बेसे 8 4 सानजाबसे 4 सानजाबनै 8 एबा 4 सानजाबबा 20 2 थालायबाय नाखैयाव 4 सानजाब 4 16 17 18 से थालायबाय नाखैयाव 4 सानजाबसे 4 5 होमबाथाय दा जों इखौ सेफायनांगौ आरो खेबसे नायबावनांगौ 4 सानजाबनै 8 4 सानजाबबा 20 2 थाबाय खियाव 4 सानजाब 4 16 17 18 से थाबाय 4 सानजाबसे 4 5
एबार जों नायगोन मा दं एजा 2 थाबाय गाहायाव -11 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट ओभार बेखौ दाजाबना हो 5 8 डाइरेक्टबो दाजाबखानो हागौमोन 1 जो 8 जो दाजाबबा बेसे 9 1 जो 8 जो 9 2 जो लाथिख' 2 1 जो 8 जो बेसे 9 आरो बेसे 5 अब्लाथाय 5 9 2 9 जाबाय दा बेनि बर्ग रोदाया बेसेबां बेखौ जोङो नागिरनो नांगौ आरो दा जों इनि बर्ग रोदा दिहुननि दा जों इनि माखौ नायनि बर्ग रोदाया मा जायो नायनि ना 5 9 2 9 अच्छा 7 जो रान दे 7 into बेसे 8 8 बाथाय बेसे जायो 56 होमबाथाय बेसे 3 आदार थाबायना 32 जाबाय 32 जाबायबा एबार 7 into 4 4 बा बेसे 28 अबाथाय आरो 4 थालायबायना आखायाव 4 जो 9 4 19 जाबायना 7 into 7 49 आरो 7 जो नाय 7 into 1 7 से आदार थाबायना 14 जाबाय 7 into 2 14 आरो 7 into 1 7 120 माने मा 11 सानजाब 11 अब्लाथाय जों मा लिरनो हागौ अब्लाथाय जों ओरै लिरनो हाबाय 5929 ना 5929 खौ सेफायना मा मोनदो 7 मोननै माने मा 7 नि स्क्वायर सानजाब 11 मोननै माने 11 नि स्क्वायर ओजा जुदि बर्ग रोदा लायो ओजोंबो बर्ग रोदा लाजागोन स्क्वायर जो रुट ओभार केन्सेल 7 थाबाय स्क्वायर जो रुट ओभार केन्सेल 11 थाबाय बेसागो 7 सानजाब 11 77 बर्ग रोदाया बेसे बिनि 77 2 थाबाय -11 प्लास माइनास ओमफ्राय इना बेसे होनदोंमोन 77 मोनदो जों इनि बर्ग रोदाखौ जों सेफायना नायदो 77 मोनदो अब्लाथाय दा जोंहा x नि माना मोननै जासिगोन खेबसे जों नै गेजेरनिखौ प्लास लागोन खेबसे माइनास लागोन बेफोरबायदि x नि माना मोननै जागोन दानिया x equals to -11 आ थाखाबाय प्लास खौ ला फार्स्टआवनो 77 खौ ला ओमफ्राय डिवाइडेड बाय 2 एबा आरो x खौ लालायदो -11 आथ' थाबायानो दहाय प्लास खौ लाखाबाय गेजेरनिखौ एबार माइनास खौ ला -77 डिवाइडेड बाय 2 अब्ला मा जागोन इयाव नैथ' 2 थाबायना गोजौना 77 निफ्राय 11 थांबा बेसे 66 होमबा नाय 2 जो 66 रानबा बेसे 33 x नि माना इ मोनसे 33 जाबाय एबार इ मोनसेनिखौ नायनि जों मा फैयो 2 थाबाय माइनास थागोन मोननैबो माइनास नालाय बेसे जागोन 88 2 जो 88 रानबा बेसे 44 माइनासा थागोन आरो 2 जो 88 रानबा बेसे 44 थामहिनबा जोंहा मा मोनबाय मानफोरखौ मोनसे 33 मोनबाय मोनसेखौ -44 मोनबाय आरो नाथाय मोनसे खोथा जिहेतु खरथिनि खोथा बुंदों नालाय खरथियाव माइनासा जाथावा बेखायनो इखौ जाथावा लिरनो हाखा बे मोनसे जाथावखाया अब्ला जोंना x ना मोना मा थाखो मात्र 33 आल' थाहैबाय नैबे 33 थाहैबाय अब्लानिया जोंहा x माने मामोन x मानेमोन जोंहा पेसेन्जार ट्रेन ना पेसेन्जार ट्रेननि खरथि बेयो x मोन नालाय बेनिखायनो x किल'मिटार पार आवार जागोन आरो माबाया x आ 33 नालाय 33 किल'मिटार पार आवार जागोन बेनिखायनो पेसेन्जार ट्रेननि गड़ खरथि बेसे x पेसेन्जार ट्रेननि गड़ खरथिया x नालाय ना बेसे 33 किल'मिटार पार आवार बेखौ खोमोथ'नि 33 किल'मिटार पार आवार पेसेन्जार ट्रेननि गड़ खरथिया x नालाय ना बेसे 33 ओंखारदो नैबे 33 बेखायनो 33 किल'मिटार पार आवार आरो मोनसे एक्सप्रेस ट्रेननि गुसुं ट्रेननि गड़ खरथि बेसे मोनहैयो x + 11 मोन बेनिखायनो मा जागोन x नि जायगायावथ' 33 थाबाय नालाय ना प्लास नैबे 11 नै x नि जायगायाव 33 प्लास 11 दं प्लास 11 होबाय बेसे 44 जाबाय किल'मिटार पार आवारा थाबाय आरो थामहिनबा जोंहा माना ओंखारजोब्बाय नैबे पेसेन्जार ट्रेननिया 33 किल'मिटार पार आवार
ओमफ्राय एक्सप्रेस ट्रेननिया बेसे जाखो एक्सप्रेस ट्रेननिया जाबाय 44 किलोमीटर पर आवर अब्लाथाय जोंहा फिननाया ओंखारजोब्बाय मोननैबो ट्रेननि गरखथिया ओंखारलांबाय अब्ला जोंना नैबे 10 नाम्बारनि सोंथिया जोब्बाय नेक्स्ट जों 11 नाम्बाराव माबायदि सोंथि दं बेखौ जों नायलायनि आरो एबार जोङो 11 नाम्बार सोंथि लाबाय इयाव होदोनाय दाबनै बर्ग दब्लायनि दब्लायथिनि दाजाब गासै 468 मिटार स्क्वायर जुदि बिसोरनि सोरगिदिं सीमानि फारागा 24 मिटार जायो दाबनै बर्ग दब्लायनि आखान्थिफोरखौ दिहुन जिहेतु इयाव मा होनना बुंदोंनाय सोरगिदिं सीमानि फारागनि खोथा बुंदों नालाय बेनिखायनो जों मिथिखागोन मा अबेबा मोनसे बर्गआ फिसा अबेबा मोनसे गिदिर बेखौ जों मिथिखागोन आरो बेनिखायनो जोङो ओरैबायदि हमना लानि जेनेबा फिसा मोनसे बर्गनि आखान्थिखौ जों मा मोनसे हमना लाग्रोगोन आरो जों हमना लाबाय दुइसिन बर्गनि आखान्थि दा दुइसिन बर्गनि आखान्थिखौ जों जेनेबा एक्स होननानै हमना लाबाय आरो गासै मिटाराव दंजोबोथ' बेनिखायनो एक्स मिटार होनना हमना लाबाय बेनिखायनो दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा आच्छा बेनिखायनो दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा इज इक्वल्स टु बेसे 4x मिटार जाहैबाय आरो मानो होनबाथाय जिहेतु जोंहा बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मा 4 सानजाब आखान्थि आरो ना बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया सोरगिदिं सीमा माने मा बर्गनि सोरगिदिं सीमा बाथाय फर्मुलाया जाबाय 4 सानजाब आखान्थि 4आ नैबे 4 थाबाय आखान्थिया मा बर्ग फिसा बर्गनि आखान्थिया x नालाय मा आखान्थिनि जायगायाव मा होबाय जोङो नै x होबाय आरो थामहिनबा जाय दुइसिन बर्ग बिनि आखान्थिया x नालाय सोरगिदिं सीमाया मा जाबाय 4x मानो होनबा फर्मुलाया 4 सानजाब आखान्थि 4आ थाबाय नैबे आखान्थिनि जायगायाव x फैबाय आरो ना बे अब्लाथाय दा देरसिन बर्ग दा इयाव सोंथिया ओरैबायदि होनदोंनाय नैयाव नाय जुदि बिसोरनि सोरगिदिं सीमानि फारागा माने सोरगिदिं सीमानि फाराग माने गेदेर मोनसे बर्ग दं बेनि सोरगिदिं सीमानिफ्राय दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमाखौ दानख'बा बेसे मोनो होनना बुंदो 24 मोनो होनदो आरो अब्लाथाय जों बेखौ नायनि दानियाबो लानो हागौ खोथा गैया दानिया होननानै देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमा दानख' दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा इक्वल्स टु बेसे होनना बुंदो देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमानिफ्राय दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमाखौ दानख'बा बेसे जायो 24 जायो होनदो 24 अब्लाथाय इयाव जों फज'नानै नाय दा देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मा जागोन 4 सानजाब देरसिन बर्गनि आखान्थि ओमफ्राय मा दं माइनास दं ओमफ्राय दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा दा दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा बे बेसे दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमाया 4x मोनखादो जों 4x होबाय इकुवेला थाबाय 24 थाबाय आं खेबसे खोन्थाबावदो नै देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मा सोरगिदिं सीमाया बर्गनि सोरगिदिं सीमाबाथाय मा जायो 4 सानजाब आखान्थि जायो जिहेतु देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमा नालाय जों मा लादो 4 सानजाब आखान्थिनि जायगायाव मा फैदो देरसिन बर्गनि आखान्थि मानो होनबा देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमा नालाय बियो ना बेनिखायनो देरसिन बर्गनि आखान्थि 4 सानजाब देरसिन बर्गनि आखान्थि बे जाबाय देरसिन बर्गनि सोरगिदिं सीमानि फर्मुला 4 सानजाब देरसिन बर्गनि आखान्थिया माइनास थाबाय नैबे दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमा माने बेसे 4x नैयाव मोनखादों ना नै
दुइसिन बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसे 4x मोनखादे फजना होदो इकुवेला दं थाबाय नै 24 थाबाय इयाव मा खालाम जोङो 4 सानजाब देरसिन बर्गनि आखान्थिखौ लाखिना होबाय बर्गनि आखान्थि 4 सानजाब देरसिन बर्गनि आखान्थि लाखिना होबा मा जागोन इजे -4x ओजों थांबा +4x जागोन 24 थाबाय -4x जों थांबा +4x जागोन आरो इयो ओरैहाय एबार जों मा खालामनो हागोन नैबे देरसिन बर्गनि आखान्थिखौल' लाखिनो हागोन बेखौ लाखिबा मा जागोन देरसिन बर्गनि आखान्थि जे 4 सानजाबना दंमोन ना बै 4 आगदाखै थांनाय लोगो लोगो आगदानिखौ रानहैगोन आरो बियो माने इयाव देरसिन बर्गनि आखान्थि इज इक्वल्स टु मा खालामगोन देरसिन बर्गनि आखान्थि जे 4 सानजाबना दं नालाय ओजानिखौ रानहैबाय नै ओजा मा दंमोन 24 + 4x बे दं आरो अब्लाथाय दा जों गोजौनिखौ कमन लानो हानाय अबस्थाबो दंखायो नालाय जों बेखौ कमन लानानै होगोन कमन लायोब्लाथाय मा कमन लानो हायो गोजौआव 4 खौ कमन लानो हायो जों गाहायावथ' 4 थाखाबायानो नै बेयो आदसा इ 4 खौ आं एसे गोजौआव लिरदों ना 4 थाखाबाय गाहायाव गोजौनिखौ मा खालाम मोननैनिफ्राय 4 कमन ला अब्लाथाय मा जागोन 4 सानजाब द' 4 सानजाब द' 24 दाजाबा थाबाय 4 कमन फैखाबाय x थागोन मानो होनबा 4 सानजाब x 4x नै 4 सानजाब द' 24 दाजाब थाबाय 4 सानजाब x 4x नै 4 गाहायाव दङ गोजौ गाहाय नै केन्सेल खालाम 4 खौ अब्लाथाय मा थालांगोन जोंहा बेयाव ब्रेकेट सिङाव थालांनाय नै बेल' थालांसिगोन 6 दाजाब x मिटार 6 + x मिटार थाबाय सोरो देरसिन बर्गनि आखान्थिया बेसेबां 6 + x मिटार जाबाय आरो जोङो मा लाखो दुइसिन बर्गनि आखान्थिखौ मा लादो x मिटार लादोंमोन देरसिन बर्गनि आखान्थिखौ मा मोनैखो 6 + x मिटार दा एबार सोंथि मथे फैसिगोन जों सोंथि बादियै मा दं सोंथियाव बेखौ नायनि सोंथि बादियै नाय दा सोंथि बायदि ओरै होनदों नै दाबनै बर्ग दब्लायनि दब्लायथिनि दाजाब गासै 460 दोनदो बर्ग मोननैनि जोंना ओरैबायदि दे बर्गनि दब्लायथि फर्मुलाया आं इयाव फर्मुलाखौ लिरना खोन्थिदो खेबसे बर्गनि दब्लायथि बर्गनि दब्लायथि माने मा फर्मुलाया आखान्थि स्कुवेर अब्लानिया जुदि बर्गनि दब्लायथिया आखान्थि स्कुवेर फर्मुलाया बे जायोब्ला अब्लाथाय नैबे फिसा मोनसे फिसा बर्ग दब्लायनि दब्लायथिया मा जागोन बर्गनि दब्लायथि फर्मुलाया जाबाय आखान्थि स्कुवेर अब्ला फिसा बर्ग दब्लायनि दब्लायथिया बेसे जागोन बे जायगोन ओरैबायदि आखान्थि नै फिसा बर्गनि आखान्थिया मामोन फिसा बर्गनि आखान्थिया x मोन ना आखान्थिनि जायगायाव x फैगोन आखान्थिनि जायगायाव x फैगोन ओमफ्राय नै स्कुवेर दंना बेखायनो स्कुवेर फैगोन आरो थामहिनबा फिसा बर्गनि दब्लायथिया बेसे जागोन x स्कुवेर जागोन आरो मानो होनबा फिसा बर्गनि आखान्थिया बेसे x बेनिखायनो आखान्थिनि जायगायाव x फैगोन स्कुवेर दं नालाय स्कुवेर x स्कुवेर ओमफ्राय देरसिननियालाय देरसिन बर्गनि दब्लायथिया मा जागोन जोंना फर्मुलाया जिहेतु मा आखान्थि स्कुवेर देरसिन बर्गनि आखान्थिया बेसे नाय देरसिन बर्गनि आखान्थिया बेसे नै 6 + x बेनिखायनो इयाव मा फैगोन आखान्थिनि जायगायाव 6 + x फैगोन ओमफ्राय स्कुवेर फैगोन आरो अब्ला ओरैबायदि जाबाय फिसाबा दुइसिन माने दुइसिन बर्गनि दब्लायथिया बेसे x स्कुवेर देरसिन बर्गनि दब्लायथिया बेसे 6 + x होल स्कुवेर बे जायगोन आरो फिसा बर्गनि दब्लायथिया जाबाय नैबे x स्कुवेर देरसिन बर्गनि दब्लायथिया बेसे x + x 6 + x होल स्कुवेर बे आरो दा मा होनदों सोंथिया दाबनै बर्ग दब्लायनि दब्लायथिनि दाजाब गासै थामहिनबा x स्कुवेर जों नैबेखौ दाजाबब्ला बेजों दाजाबा बेसे जायोनो 460 मिटार स्कुवेर जायो होनदों बेनिखायनो सोंथि बायदि मा फैगोन x स्कुवेर प्लास नैबे 6 + x होल स्कुवेर इज इक्वल्स टु बेसे 468
मिटार स्क्वायर जागोन आरो x स्क्वायर जो 6 प्लस x होल स्क्वायर x स्क्वायर जो 6 प्लस x होल स्क्वायर जायोबा 468 जाहैगोन आरो अब्लाथाय दा इखो जों लानसै x स्क्वायर थाबाय प्लस नैबे 6 प्लस x होल स्क्वायर माने मा इयो a प्लस b होल स्क्वायर बायदि जाबाय फर्मुला अब्ला मा जागोन इयो a स्क्वायर प्लस 2ac प्लस b स्क्वायर a नि जायगायाव 6 दं नालाय 6 स्क्वायर प्लस 2ac 2 थाबाय a नि जायगायाव 6 b नि जायगायाव x प्लस b स्क्वायर b नि जायगायाव x a नि स्क्वायर इक्वल्स टु नैबे 468 मा थाखो होमबा जों नायनि जों नायगोन नैबे x स्क्वायरआ बेसे जाखो नाय x स्क्वायर थाबाय ना प्लस 6 स्क्वायरआ बेसे 36 प्लस थाबाय 2 into 6 बेसे 12 ओमफ्राय x थाबाय प्लस नैबे x स्क्वायर थाबाय इयो ओजा फैबा माइनास जागोन माइनास 468 ओजा जेबो गैला माने 0 x स्क्वायर थाबाय प्लस थाबाय 6 स्क्वायरआव 36 प्लस थाबाय 2 into 6 12 x 12x जाबाय प्लस थाबाय x स्क्वायर थाबाय 460 दा जों फैबा माइनास 468 ओजा इक्वल्स टु 0 थाबाय होमबा नायनि जों x स्क्वायर जे x स्क्वायर दाजाबा बेसे 2x स्क्वायर इ मोननै दाजाबा एबार x आ बेसे दं 12x दं प्लस 12x आरो अनजिमा खिनिखौ नाय प्लस 36 इ जाबाय माइनास 468 गेदेरनिफ्राय दानख'नाबा मा जागोन 8 निफ्राय 6 थांबाथाय 2 8 निफ्राय 6 थांबाथाय 2 6 निफ्राय 3 थांबाथाय 3 आरो सिगाङाव मा दं 4 दं ओमफ्राय इक्वल दं 0 दं ना अब्लाथाय मा खालाम गासैनिफ्राय 2 खौ कमन लाना हो दे 2 कमन लानाबा मा जागोन x स्क्वायर 2 into x स्क्वायर 2x स्क्वायर प्लस थाबाय 2 into बेसे 6 2 into 6 बाथाय 12 ओमफ्राय x थाबाय 2 माइनास थाबाय 2 into इखो रानबा बेसे मोननो नायनि जों 2 into 2 4 2 into 1 बाथाय 2 से आदा थागोन 12 जागोन नालाय बेसे 6 2 into 216 बा 432 जायो बेखायनो इक्वल 0 आ थाबाय एबार नै सिंनिखौ लाखिदो मा दं इयाव x स्क्वायर प्लस 6x माइनास 216 0 खौ रानैगोन सोरो नैबे ब्रेकेटनि सिङाव थानाय 2 आ रानैगोन अब्लाथाय मा थाहैगोन जोंहा x स्क्वायर प्लस 6x माइनास 216 इक्वल्स टु 2 जो 0 रानबा 0 दायो जौगानाय समानथाय मोनसे मोनबाय बेखौ जोङो मा खालामनो हायो सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों नङाब्लाथाय फर्मुला बाहायना बा जौगानाय मावसुलु बाहायनाबो दिहुननो हायो जौगानाय मावसुलु बाहायबा मा लिरनांगोन बेयाव a b c दिहुनना लागोन a माने मा a माने x स्क्वायर थादेर जेबो गैया माने 1 b माने मा b माने जाबाय x नि थादेर मा दं x नि थादेर 6 दं c माने मा c माने जाहैबाय नैबे दिदोम बिदाब माइनास 216 माइनास 216 सब दिहुनना लाबाय जों ना a b c दिहुनजोबना लाबाय आरो a आ जाबाय x स्क्वायर नि थादेरमोन जेबो गैया माने 1 b आ जाबाय मा नै x नि थादेर मा दं इयो 6 ओमफ्राय c माने जाबाय दिदोम बिदाब माइनास 216 ना माइनास 216 लाबाय जों अब्लाथाय दा फर्मुलायाव जौगानाय मावसुलुआव फज'ना बानाय x नि माना ओंखारलांसिगोन जों दिहुनसै बेनिखायनो x इक्वल्स टु माइनास b प्लस माइनास रूट ओवर b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2s a 2 थाबाय a आ जाबाय बेसे 1 माइनास थाबाय ओमफ्राय b आ मा b माने जाबाय 6 प्लस माइनास थाबाय रूट ओवर थाबाय b माने मा b माने जाबाय 6 नि स्क्वायर माइनास 4a माने जाबाय 1 c माने जाबाय मा माइनास 216 बे आरो अब्लाथाय दा जोङो नायनि जों नायबाय खेबसे माइनास थाबाय ना b माने बेसे 6 का फज'ना होबाय जों प्लास माइनास लाबबाय रूट ओवर लाबबाय b स्क्वायर नालाय b आ मा 6 नालाय b स्क्वायर नालाय 6 स्क्वायर माइनास थाबाय 4 थाबाय a माने बेसे a माने 1 नालाय नैयो बेखायनो a नि जायगायाव 1 लाबबाय c माने बेसे नै माइनास 216 बेनिखायनो c नि जायगायाव माइनास 216 लाबबाय जों दा इखो सेफायना हो x नि माना ओंखारलांसिगोन 2 into 1 2 इ जाबाय माइनास 6 थाबाय प्लास माइनास थाबाय रूट ओवर थाबाय 6 स्क्वायरआव 36 माइनास इनटु माइनास प्लास 4 into 1 4 एबा 4 जो इखो सानजाब 4 सानजाब 6 24 4 सानजाब 6 24 2 थाबाय 4 सानजाब से 4 5 6 4 सानजाब नै बेसे 8 अब्लाथाय दा जों इखो
नायनोसै आरो 6 स्क्वायर 36 माइनास इनटु माइनास प्लास 4 सानजाबसे 4 आरो 4 जो 216 सानजाबा बेसे 864 माइनास 6 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट ओभार बेसे जागोन इयो दाजाबबा 6 जो 4 जो 10 दाजाबबा से थाबाय आखियाव 7 जाबाय 3 जो 10 से थालायबाय आखियाव नैबे 8 9 जाबाय 2 थाबाय माइनास 6 थाबाय प्लास माइनास थाबाय ओमफ्राय 900 नि बर्ग रोदाया बेसे 30 बे अब्लाथाय जोंहा x नि माना मोननै जासिगोन खेबसे प्लासखौ लाना खेबसे माइनासखौ लानानै अब्लाथाय दा जोङो x नि मानखौ दिहुनसै दानिया ओरैना खेबसे प्लास खेबसे माइनास लानोसै दानिया x जागोन फार्स्टआवनो प्लासखौ लागोन माइनास 6 प्लास 30 माइनास 6 प्लास 30 डिवाइडेड बाय 2 एबा x जागोन माइनास 6 माइनास 30 माइनास 6 माइनास 30 डिवाइडेड बाय 2 गाहायाव 2 दं नालाय खेबसे जोङो माइनास 6 प्लास 30 लाबाय माइनास 6 प्लास 30 नेक्स्टआव माइनास 6 माइनास 30 माइनास 6 माइनास 30 नायनिजों बेसे फैयो 2 थाबाय 30 निफ्राय 6 थांबा बेसे 30 निफ्राय 6 थांबा 24 आरो 2 जो 24 रानबा बेसे 12 x नि माना 12 मोनबाय मोनसे आरो जोंबा मा मोनो दाजाबबाथाय मोननैबो माइनास नालाय माइनास थागोन दाजाबना हो 36 2 जो 36 रानबा बेसे 18 माइनास थाबाय 18 थाबाय नाथाय जिहेतु x माने मा मोनसे आखान्थिसोमोन नालाय फिसा बर्गनि आखान्थि माइनास जाथावा माना बेनिखायनो जाथावा आखान्थिया मालाबाबो माइनास जाथावा बेनिखायनो बे जायासै जोंना x नि माना बेसे 12 जाबाय आरो बेनिखायनो इमामोन दुइसिन बर्गनि आखान्थिमोन दुइसिन बर्गनि आखान्थि दुइसिन बर्गनि आखान्थि माने मामोन x मोन ना x आ बेसे ओंखारदो 12 आरो गासैबो दंमोन मिटाराव दंमोन ना मिटार जों हमना लाखादोंमोन ना x मिटार होनना x नि जायगायाव मा 12 होबाय मिटार x नि माना 12 नालाय आरो देरसिन बर्ग नि आखान्थि माने मामोन देरसिन बर्गनि आखान्थिया नैनि बेसे 6 प्लास x मोन आरो 6 प्लास x जों हमना लानायाव 6 प्लास x मोनदोंमोन दहायो ओमफ्राय उनाव अब्ला मा थागोन 6 आ 6 थाबाय प्लास थाबाय x माने मा x माने जाहैबाय बेसेमोन x नि माना नै 12 नै 12 खौ होनांगोन अब्ला बेसेखौ 18 मिटार 6 दाजाब 10 बेसे 18 एसेसो मिटार जाबाय अब्लाथाय जोंहा मा जाहैबाय नैबेयो दिहुननो गोनां जाय दुइसिन बर्गनि आखान्थि बे बेसे 12 मिटार ओंखारबाय आरो देरसिन बर्गनि आखान्थिया बेसे जाबाय 18 मिटार जाबाय आरो अब्लाथाय जोङो गासै दिहुनजोब्बाय 11 नाम्बारनिया जोब्बाय आरो 11 नाम्बारा जोबनाय लोगो लोगोनो जोंना 4.3 बा 4.3 नि मोनफ्रोमबो सोंथियानो जोब्बाय बेयाव आरो गोदान गुबुन सोंथि गैला आरो बेजों लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावनानै 4.3 नि जितु चेप्टार बेखौ फोजोबनायजों लोगोसे दिनैनि नैबे थाखोखौबो फोजोबबाय गोजोन्थों।